थांनाय सिनेमायाव भट जोबखांनायनि उनाव माखासे दुथांफ्रा समाज सिबियारि एबा मानव सेवा संघ एनजिअनि आफादगिरि बिरखां बर'नि न'आव अन्थाइजों खुबैदों एबा बाथुलजों गावनानै खहा खालामखांनायनि फारसे बिरखां बर'आ गोख्रों रावजों फिननाय होदों। गाज्रि हाबा मावफैनानै सोरनिबा न' बां खहा खालामफैनाया बे मोजां जायाखै, बे आयेननि बेरेखा। ओंखायनो आं बेखौनो लुबैगोन, जाय दुस्थ'फ्रा दिनै बे खामानिखौ मावदों बिसोरखौ जाहाथे गोख्रों हमनानै साजा होयो, जाहाथे इयुनाव बिथांमोना आरो बेबायदि गाज्रि खामानि मावनो हाबावा। बिरखां बर'आ फोरमायनाय बादिब्ला दुथांफ्रा बिरखां बर'नि न'आव मोनानि खाबुखौ लानानै मोनानि 12 रिंगासोआव सिनाय मोनै दुथांफ्रा अन्थाइजों खुबैफैदों एबा बाथुलजों गावदों, जायनि जाहोनाव बिरखां बर'नि न'नि मोनथामसो जायगायाव ग्लासआ बायदोंमोन। हरनि 12टानि एसे उनाव जादों। थ' 12टानि सिगांबो सानावबो बिदिनो 6थासो गारि फैनानै थांलाय फैलाय खालामबाय थादों होनदों बे जायगायावहाय। बाव थाग्राया मोजाङै बियो नुजोबदों गाव सानाव फैनायफोरखौहाय, खिन्थु सिनायनो हाया होनदों। खिन्थु मोनानिखौ नुवाखै, खिन्थु ग्लास बायनाय आरो अन्थाइनि आवाज, ग्लासनि आवाज बेफोरखौ खोनानानै जेब्लानाखि ओंखारनानै नायफैदोंमोन बे समाव बियो सासे मानसिखौ नुवाखिसै होनना बुंदों। हयथ' खालामबायमोन बिसोरो। गुबुन दोलोनि सुबुङा गुबुन मोनसे दोलोनि सापर्टारखौ एटाक खालामफैनाया एबा बेफोरबादि गाज्रि हाबा मावनानै सोरनिबा न' बांखौ खहा खालामफैनाया मोजां जायाखै। बियो आयेननि बेरेखा। बेनिखायनो जाय दुथांफ्रा बेफोरबादि खामानिखौ मावदों बिसोरो गोख्रों साजा मोननांगौ, जाहाथे इयुनाव बिथांमोना बेफोरबादि गाज्रि हाबा मावनो हाया होनना बिरखां बर'आ गोख्रों रावजों बुंदों। आरो सोरबा एबा बबेबा राजखान्थि दोलोजों लोब्बा थानाय होननानैबो सन्देह खालामदों बिरखां बर'जों लोगोसे न' नेग्रा सुबुङा। आरो बिरखां बर'नि न' नेग्रा सुबुङा फोरमायनाय बादिब्ला 7 अक्ट'खालि साननि समावबो सोरबा सिनाय मोनै सुबुंफ्रा गंद' बोलेर' गारि लानानैबो न'नि साखाथियाव एबा बेरायफैदों होननानैबो फोरमायदों। समाज सिबियारि बिरखां बर'आ बेफोरबायदि हिंसायारि खामानि मावनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायहरदों। थांनाय 7 तारिख भटनि दिनावहाय भट जोबखांनायनि उनाव जोंनि न'आवहाय माखासे दुस्थ'फ्रा अन्थाइ खुबैफैदों। दा अन्थाइ खुबैनायनि जाहोनाव मोनथामसो जायगायाव ग्लासआ बायदों। बेवहाय न' नेग्रा मानसि दंमोन, बियो ग्लास बायनाय आवाजखौ खोनानानै बाहेरायाव ओंखारना नायफैदोंमोन। नायफैनायाव ग्लास बायनाय आरो अन्थाइ नुदों, खिन्थु जाय खुबैदों बेखौ नुनाय जायाखिसै। खिन्थु दिनै आं बेखौनो बुंनो लुबैदों जे भटआ गणतान्त्रिक कान्ट्रिनि मोनसे अधिकार। बेहाय भट होग्रा एबा जाय पार्टिनि सापर्टार एबा जाय पार्टि, बे पार्टिनि मानसिफोरखौ बेफोरबायदि एटाक खालामफैनाया एबा बेबायदि गाज्रि हाबा मावफैनानै सोरनिबा न' बां खहा खालामफैनाया बे मोजां जायाखै, बे आयेननि बेरेखा। ओंखायनो आं बेखौनो लुबैगोन, जाय दुस्थ'फ्रा दिनै बे खामानिखौ मावदों बिसोरखौ जाहाथे गोख्रों हमनानै साजा होयो, जाहाथे इयुनाव बिथांमोना आरो बेबायदि गाज्रि खामानि मावनो हाबावा। लोगोसे जोंनि समाजनि आरो ओनसोलनि मोनसे सान्थि परिबेस, बे सान्थि परिबेसखौ भंग खालामनाय जायो, गावजों गाव बिथ्रिसना मोनसे लाबोनाय जायो। जाहाथे बे खामानिखौ बिथांमोना आरो दामावथोंसै, बे जिनिसखौनो आङो दिनै खावलायहरबाय आरो गोख्रोङैनो बिसोरखौ हमनानै साजा होनांगौनि थाखायबो आङो दिनै आयेन बिफानावहाय खावलायहरनाय जाबाय। सोरखौबा सन्देह खालामदों नामा? सन्देहआथ' खालामजाथाव, खारन आं दिनै मोनसे पलिटिकेल पार्टिनि आङो सासे मददगिरि एबा पलिटिकेल पार्टिजों इनभल्भ गोनां सासे दिनै आङो सुबुं। ओंखायनो आंनि सायाव गुबुन पलिटिकेल पार्टिफ्रानो बाहाय इनभल्भमेन्ट दं होननानै आंहा सन्देह दङ। जाथाया खयथासोआव जाया? जाथाया हरनि 12टानि एसे उनाव जादों। थ' 12टानि सिगांबो सानावबो बिदिनो 6थासो गारि फैनानै थांलाय फैलाय खालामबाय थादों होनदों बे जायगायावहाय। बाव थाग्राया मोजाङै बियो नुजोबदों गाव सानाव फैनायफोरखौहाय, खिन्थु सिनायनो हाया होनदों। खिन्थु मोनानिखौ नुवाखै, खिन्थु ग्लास बायनाय आरो अन्थाइनि आवाज, ग्लासनि आवाज बेफोरखौ खोनानानै जेब्लानाखि ओंखारनानै नायफैदोंमोन बे समाव बियो सासे मानसिखौ नुवाखिसै होनना बुंदों। हयथ' खालामबायमोन बिसोरो खामानि मावखांनानै। जोंना बेवहाय फुंनिफ्राय जों जेब्ला केम्पिं खालामबायदों बे 7 तारिखआवहाय, बे केम्पिं खालामनायावहाय फुंनिफ्रायनो एसे एनै मानसिया नायबायखादोंमोन जोंखौहाय। बे नायबायनायावहाय जों सानसेमानिहाय जेबो खालामाखै। ओरैनो सेंग्राफोर जोंबो बुंनो हाला, गोदान गोदान मानसि बलेर' लानानै फैदोंमोन 6थासो। गंबेसे गारि? 6थासो फैदोंमोन। ओमफ्राय 6थासोआवहाय साब्रैया ओंखारनानै नायबायदोंमोन आरो बाखिया ओंखाराखै, गारियावनो थांफिनजोबासै उनावहाय। ओमफ्राय जेब्ला मोनायो, बे मोना समावहाय
सोर फैनानैहाय जोंनावहाय गावफैखो बबे गावबावा बे जोंना ग्लास होनायनि दं फार्स्ट फ्ल'राव बेवहाय ग्लासावहाय गावदों आरो बे गावनायावहाय मबेजों गावदों जों बेखौ मिन्थिया नाथाय बाथुलजों गावदों ना माजों गावदों जों बेखौ नुवाखिसै मानसिखौहाय ओरैनो जोंना बे गावनायावहाय मोनथामसो ग्लास बायनानैहाय गब्लं जादों आरो मोनब्रै गावनायावहाय मोनथामा गब्लं जादों मोनसेया जायाखै नोंथाङा सन्देह खालामो नामा बबेबा राजनितिक दोलोनिया बे हाबाफारिखौ मावदों होननानै सन्देह खालामनाया बेनो जे गोदान गोदान सेंग्राफोर राजनितिकआव हाबनाय बेबायदिखौनो आरो बारा गोजाननि नङा बे आसे फासे एलाकानिनो बिसोरखौनो सन्देह खालामनाय जादों गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन